ओंखारलायबाय जोंना सर्ट फिल्मनि थाखायनो रङियानिफ्राय थांलायनोसै तामुलपुरसिम सर्ट फिल्मनि शुट दङ दिनै रङिया अभारब्रिज नै ओंखारलायजोब्बाय गासैबो रेडि रिदुल बर' थांलायनोसै दिनै दा जों दङ रङियानिफ्राय थांगोन दारकुसि तामुलपुर रिदुल बर' जोंना नै सार दङ नै सारमोना हिर' ओंखारलायबाय जोंहा गासैबो रेडि जाजोब्बाय जों थांलायनोसै दा रङियानिफ्राय तामुलपुरसिम थांगोन दिनै सर्ट फिल्मनि शुट दङ माबायदि जायो नायनोसै थौदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो जोंदो लोगोसे नायफालांदो जोंनि शुटखौ जों दिनैनिफ्राय जागायजेनगोन स्टार्टिं थौ खालायग्रो नम्बा बेफोरखौ माथा मारिबाय थानानै ओंखाम नोंबो दा ड्रेस मोनलांनो देसन बुंलांबाय था दखाना खोनादो दखान खुलियाथ' दा जुक्ति खुलिबा फैसा लायोना सार सहैसिगोन लोगोफोर दारकुसि मोनां जाबाय थांगासिनो जों दा न'खर सोंखाना दोनदो जोंना स्क्रिप्टआबो रेडि जाना दंखायो ओरैनो सर्ट मेथाइजों लोगोसे ओरैनो मोननैसो ड्रामा थाफागोन ओरैनो बांद्राय सर्ट फिल्मद्रायबो नङा थारमाने मेथाइजों ड्रामा थाफानाय आरो एसे ओरैनो मेथाइजों ड्रामा थाफागोन ओरैनो ससे नायलांबाय थादों नोंथांमोना जों थांगासिनो दा सहैथारसिगोन बारा गोबाव गैला दारकुसि मोनां जाबाय सहैसिगोन जोंहा खोनादों औ खोनादों गाइखेर बिस्कुट बेयाव ओंखामखौ इसानावनो बानायनांसिगोन र' जोङो दारकुसि सफैबाय नै दारकुसि बाजार जायो दारकुसि बाजार बेखिनियानो जाहैबाय दारकुसि सिटि बिदि देमस्रि सं मोसाफेराखैनो फानफेराखैले ओरै रमान्टिक सं जोंना नै लाबाय सासेया गानना ट्राइ खालामखाबायानो जोंना आसला गानना नायखाबायानो ओरैनो नर्मेल लादो आरो ना बुस्थुआ लेथ्रासो जाखागोन इयो फोथाराव हालेवनायाव गानग्रासो बोरायबाबो जायोमोन खिन्थु एक्टरा मानिथारा गोजान नांथारगैनो जोंनिबा दाबसे जायगायाव सफैलायबाय जायगाया मार साफाखालै लामाफोरा ना साफाखा मा गामि होनो सार इखो बेखिनिखौ मा होनो ओरैनो सगा जगमारि गोलैबाय ओमफ्राय नोंसोरो बुग्लामारि गोलैयो आरो बै बुग्लामारि एरिया बियो जों दा सासे लोगो लायनो थांबावनोसै जों एबार सासे एक्ट्रिसखौ लाना फैलायनोसै थांगासिनो दा जों एक्ट्रिसखौ लायनो सोर एक्ट्रिसखौ लायगोन जोङो दा नोंथांमोननो खोन्थिगोन नोंथांमोना नुबानो आरो खायसे खायसे सिनायखागोन ना सिनायनायफोरा मिन्थिखासिगोन आरो सिनायफोरनो जों खोन्थिनोसै सोर एक्ट्रिसखौ लायनो थाङो जों दा जोंनि शुटनि थाखाय जाय एक्ट्रिसखौ जों सायख'ना दोनदो बेखौनो जों दा लायनो थांगासिनो बेनो नङा दे जों एबार एक्ट्रिसखौ लांनो फैदों लोगोफोर लोगो मोनां जादों लोगो मोनथ'वाखै जों सोर एक्ट्रिसखौ लांनो फैदों नोंथांमोना दसे समनि उनाव नुगोन जों दा लोगो मोनथ'वाखै एक्ट्रिसखौ ओइ नैयाव दङ दे जोंना एक्ट्रिसआ बेनो दिनैनि शुटआव बेखौनो लादों जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो मा एक्टिं खालामगोन एक्ट्रिसआ माबायदि जायो बेबाराव जोंना सोलोंजेननाय थेवबो बहुद मोजां जागोन बायदि मोनदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सापर्ट खालामदो बिसोरखौ गासैखौबो नायलांबाय थादो बिदिब्ला जोंनि भिडिअ शुटखौ दिनैनि जों एक्ट्रिसखौ बेखौनो सायख'दों एबाराव सोलिगासिनो एबार जोंना मेकआप सोलिगासिनो नांलानाय बायदि बुरै खालामबाय एबार खानाय मोनजोब्बाय नै बुरै जाबाय दसेनो बुरै जाबायनो खानाया मोनजोबथारबाय सिख्ला दसेबा बुरै न बुरै जाथारबाय एबार आब'आ नै बिथाङा बोरायबाय नैखौ बोराय खालामबाय खानायाबो मोनबाय नै खानायाबो मोनजोबथारबाय बोरायबाय बिथाङा बोराय बिथाङा बुरै माहाजोन बोराय बुरैसो खानाया नायलांदो माबायदि जागोन आरो ना मिथिला दा एसे मिन्थिसिगोन दा मिन्थिथ'वा
जोंना एड्रेसाबो इनो मेकआप आरिदि जाबायानो फिसाजो बियो नोंसोर सानैनि फिसाजो नै बोराय बुरै सानैनि फिसाजो आंनि फिसाजो आंनि फिसाजो बे आब'आ जाहैबाय एकदम बिजामादै फाग्ला बिजामादै फाग्लि नै बिजामादै फाग्लि एकदम दसे गैयाबानो थानो हाया नायनो लुबैनाय नैबे फिसाजो जाहैबाय नै बिथांखौ लाबोयो गोरजिया होनना लाबोयो गोरजिया बिजामादैया आंनो बिजामादैया बिथाङानो जासिगोन नायनोसै नायदो माबायदि जालाङो ना नै बिथाङा जाबाय रुवाथि गायदे रुवाथि नोंनो नोमफाजों आंजों आयं लावगाखौनो बिजामादै नायनानै दोनखाबायमोन आइ नोंसोर मा बुङो नंगौ फिसा होननानै ओरै 1 2 3 आंबो बोरायबाय नोमायाबो बोरायबाय बे न'खरावलाय सोरथो दंबावो नोंनि अनगा थांदो थाफिननाय खनसे ओजों थां लाखादो थां थांदो फै आब' लावगानो दैहैनो नागिरना नो होब्लालाय समायसोगोन बाहाय लावगाजों फाग्लि गथ'खौ लायबाय गासिबो लाबो रङिया सफैबाय लोगोफोर शुटिं जोबनानै सानसे शुट लाबाय एकदम खस्थ'नो दा जों फिन फैफिनबाय एकदम रङियायाव गाबोन फुङावनो थांफिनलायसिगोन आरो